जेनेबा बेखौ मा रोखोम गावोमोन ब्रादार? आच्छा बेबायदि गावोमोन ने? होनायदोसाय दे। बेबायदि गावोमोन ना? नायलांनो हागोन लोगोफोर नै बेबायदिनो दिनैहाय आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनि बेबायदिनो खावलायनायाव दिनै बेबायदिनो दाब दाब जायगानिफ्राय फैनाय गोबांथार बेबायदिनो दिनै बेबायदिनो मै आरो बेबायदिनो गोबां जिब जुनार गावनानै जाग्रा सुबुंफोरा दिनै बेबायदिनो गावबा गावनि हाथियारफोरखौ आखायाव लानानै बेबायदिनो सरकारनि गेजेराव सारेन्डार जाफैदों आरो बेजों लोगोसे गोबांथार बेबायदिनो हाग्रायाव थानाय दंफां लाइफांफोरखौ हाफायनानै जाग्रा एबा दंफां फाननानै जाग्रा गोबांथार सुबुंफोराबो दिनै बेबायदिनो गावखौ सरकारनि गेजेराव माने सारेन्डार खालामफैदों। नायलांनो हागोन लोगोफोर नै फैगासिनो दङ जोबोद हाजार हाजार बेबायदिनो जोबोद गोबां फैदों। नायलांनो हागोन नै लोगोफोर फैगासिनो दं नै आरोबाव गावबा गाव हाथियारफोरखौ लानानै आरो मैगंफोरखौ लानानै फैदों नै बिथांमोना नायलांनो हागोन बयबो गावबा गावनि हाथियारफोरखौ लानानै फैगासिनो दं। नायलांनो हागोन लोगोफोर नै फैगासिनो दङ। दिनै आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा दिनै बेबायदिनो गोबांथार दंफां हाफायनानै जाग्रा दंफां फाननानै जाग्रा आरो बेबायदिनो जिब जुनारखौ गावनानै फाननानै जिउ खांग्रा सुबुंफोरखौ दिनै बेबायदिनो सरकारा गुरैयै खावलायदों एबा गुरैयै हांख्रायदों जाहाथे हाग्रायाव थानाय जिब जुनार आरो दंफां लाइफांफोरा बेबायदिनो रैखाथि मोनो। बेनिखायनो दिनै आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा दिनै गुरैयै खावलायदों। दिनै बेबायदिनो दाब दाब जायगानिफ्राय दिनै गोबांथार बेबायदिनो फलानफोरा एबा सिखारिफोरा दिनै आखायाव हाथियार लानानै बेबायदिनो सरकारनि सिगाङाव गावखौ सारेन्डार खालामो दिनै नुजाफैबाय। नायलांनो हागोन लोगोफोर जेरैबो सारिगिदिं दिनै बेबायदिनो आखायाव हाथियार लानानै फैदों। बिथांमोना दिनै सरकारनि गेजेराव गावखौ सारेन्डार खालामसिगोन। दिनै बेबायदिनो दाब दाब गामिनिफ्राय बेबायदिनो गोबांथार सिखारिफोरबा एबा फलानफोरा दिनै बेबायदिनो गावबा गावनि हाथियारफोरखौ लानानै बेबायदिनो गावखौ सरकारनि गेजेराव सारेन्डार खालामफैदों। नायलांनो हागोन लोगोफोर दिनै बेबायदिनो गावबा गावनि हाथियारफोरखौ आखायाव लानानै फैनानै गावखौ सरकारनि गेजेराव सारेन्डार खालामफैदों। नायलांनो हागोन लोगोफोर এইটো যাতে তেওঁলোকে বন্ধ কৰে এইখিনি কৰি আজি মই বক্তব্য সামৰণি মাৰিছো। नायलांनो हागोन नै बेबायदिनो गोबांथार दंफां हाफायग्रा हन्डा आरो आरा सेक्सनफोरखौ लानानै फैदों। बिथांमोनाबो दिनै सरकारनि गेजेराव गावखौ सारेन्डार खालामफैदों। बिथांमोनानो हाग्रा ओनसोलाव थानाय बेबायदिनो गिदिर गिदिर दंफांफोरखौ हाफायोमोन एबा दानफायोमोन। नायलांनो हागोन नायलांनो हागोन नै बेनि नेक्स्टआव गथायो होननानै फैदों। मा बुस्थुमोन इयो आदा? मा मैगं ना? आच्छा दे खोथिया फाख्रानि मस्ला मस्लि दं गुलि दं गुलि बारुद बिथांमोना बेबायदि गावोमोन नै बाहागि दला गिदिरथार बे मैदेर गावोमोन नामा? आच्छा थिग दं। दाथ' नोंथाङा गावला सारेन्डार जासिगोन ने? आच्छा दे मोजांनि बाथ्रा आरो बेबायदिफ्राव आगान होनानै लाबोला दस्रा खामानि मावनानै जासिगोन। बाहागि जेनेबा बेखौ मा रोखोम गावोमोनब्रा? दायो इयो लड गैया दा ने? जेनेबा बेखौ मा रोखोम गावोमोन ब्रादार? आच्छा बेबायदि गावोमोन ने? होनायदोसाय दे। बेबायदि गावोमोन ना? आच्छा दे दाथ' नोंथाङा सारेन्डार जानानै आरो बेबायदि खामानियाव थानाय नंला ना? आच्छा दे दे मोजाङै ब्रादार। आदाया मै खर'खौनो लाना फैदों ना? ओरैनो आदा नोंसिना मा गामिमोन? उत्तर बिजनि ना? आच्छा दाथ' आदाया फलानमोन ना ओरैनो? थाङोमोन दाथ' मावला?
दा सरकारनि गेजेराव सारेन्डार जानानै मोजां मावनानै जासिगोन आदा ना आदसा दे बिदिबा आदा नोंनिसिम गोजोननाय थाबाय दे आदसा दे नायलांनो हागोन आदायाबो नै मै खर'खौ लानानै फैदों बेनो दाब दाब जायगानिफ्राय गोबांथार बेबायदिनो फलानफोराबो सफैजोबनो हादों नायलांनो हागोन बिथांमोना दिनै गावसोरनो सरकारनि गेजेराव सारेन्डार खालामसिगोन श्री हेमंत बिश्व सर আজি আমাক এটা ইমান স্যাক্রিফাইস কৰিব পাৰো হেতু আমি কৰিব লাগে আৰু ইতিমধ্যে এই আগৰ ভাৱ আগৰ যোনটো মনোভাৱ আছিল কি জংগলৰ ওপৰত জংগলক আমি ধ্বংস কৰি মানুহবিলাকক মেইন ষ্ট্ৰীমত আনি মেইন ষ্ট্ৰীমত তাতে এমপ্লয়মেণ্ট পায় আৰু তেখেতে এটা ভাল জীৱন ব্যৱহাৰ কৰিব পাৰে ইতিমধ্যে আমার অসম সরকার এসে सोंनो आदा नों मा गामिनि जेनेबा आं 2 नं सेरफांगुरिनि 2 नं सेरफांगुरिनि ने ओरैनो आदा नों मा मावोमोन आं दंफां बोना जायो दंफां बोना जायोमोन ना आच्छा दायो नोङो जेनेबा मा सानखो आदानि गोसोआव थाथ'बाय माने सरकारनि गेजेराव माने सारेन्डार जानानै दस्रा खामानि मावना जासिगोन आच्छा बिदिब्ला खोनानो मोनबाय माने आदाया दंफां रोगायोमोन दायो माने बिथाङा दस्रा खामानि मावनानै जासिगोन होननानै दिनै बुंदों बिदिबा आदा गोजोननाय थाबाय ইয়াতে বাহিৰৰ পৰা টুৰিষ্ট হিচাপে বহুত মানুহ দেখিব কাৰণে আহিব অলপ আগতে नायलांनो हागोन हाजार हाजार बेबायदिनो हाथियारफोरखौ दायो गथायगासिनो दङ नायलांनो हागोन जोबनो गैयै हाथियारफोरखौ सिडली हमस्तीर आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनि हांख्रायनायाव दिनै बेबायदिनो गोबांथार जिब जुनार गावनानै जाग्रा एबा दंफां लाइफां गावनानै जाग्रा सुबुंफोरा दिनै बेबायदिनो गाव गावनि हाथियारफोरखौ आखायाव लानानै दिनै बेबायदिनो गावखौ सारेन्डार खालामफैदों नायलांनो हागोन लोगोफोर हाजार हाजार हाथियारफोरखौ लानानै फैदों यात उपस्थित समाज माध्यम और बंधु बांधवी आरो बेजों लोगोसे जिब जुनार बेबायदिनो मैगं आरो मैदेर हाथाय आरो बेबायदिनो बायदि रोखोमनि चिरां बक्सा जिला पूरा आहा हमार जुनारनि मैदेर हाथाय आरो बेबायदिनो मैगं आज हमार सबोरकर ने अति आनंदोर दिन आज गांधी जयंती आसे गावबा गाव थांना थानायनि राहा लामाखौ बावैसो होनो नागिरदों नाथाय दिनै बे हुल स्ट'रिया मोनसे थासारियाव जोंनि लिस्ट खालामनाया गोनो गोथो जानो हागौ साननानै जोङो दिनै बेखौ होनो नागिराखै नोंथांमोननि लिस्टखौ जोङो फर्मेलि खालामनानै बेखौ जोङो बावैसोनो गथायगोन बेनि थाखाय नोंथांमोना टेनसन जानो नाङा नोंथांमोननि जाय जाय हालामनिफ्राय लिडारफ्रा नोंथांमोनखौ दैदेनना लाबोदों बिथांमोननि गेजेरजोंनो नोंथांमोननो होनाय जागोन आरो नोंथांमोन साफ्रोमखौबो गावबागाव मोनसे एकाउन्ट स्टेट बेंकनि एकाउन्ट होनो थाखाय आं सरकारनि जानानै नोंथांमोनखौ खावलायबाय মই বিটিআর সরকাৰৰ হৈ পেলাই আমাৰ এডিজিপি ছাৰক অনুৰোধ কৰিব বিচাৰিছোঁ এওঁলোক মোৰ হোটেললৈ আহিছে আজি তেওঁলোকক আমি স্কিল ডেভেলপমেণ্ট ট্ৰেইনিং দিব লাগিব সেই স্কিল ডেভেলপমেণ্ট ট্ৰেইনিংটো আমি কেনেকৈ তেওঁলোকক দি পেলাই তেওঁলোকৰ ভৱিষ্যত জীৱনটো কৰিব পাৰোঁ ইয়াৰ দায়িত্বটো যেন আপুনি লয় এইখিনি মই চৰকাৰৰ হৈ পেলাই আপোনাক অনুৰোধ কৰিলোঁ स्किल डेभेलपमेन्ट ट्रेनिंनि दायित्वটো बेनिखायनो सिबिजाथाव जोंनि आंगो नोंथांमोन आं गोबां बुंलिया बेवहाय पलिटिकेल डायलगनि बाथ्रा गैया जों साफ्रोमबो नोंथांमोनखौ बरायबाय बिटिआर सरकारनि जानानै जों शान्ति गायसन